nini sar sokla chorono kuno dino amuta haike kok sayang kamung ba kok sil sayang kamung boni bangini ang sari musugo Ronjit Debar malah sebaba bo tini Tripura mo thago buba garani phainagoi tini MLA nglaha buba garani phainagoi tini kaisa bo Tripura mo thani elected assembly ni member wngkha tini boroni dolo buba garani dolo tini borok kwbangma party sara jibon buba garani dolo dol kotorma ngei tongnai borok kwbangma ngei thangnai hake bo tini wasogoi boni je ahongkar tongmung je ahongkar ngei tongo boni tongmung no bo yakagra thung jotono গণতন্ত্র দেশ জানি যা হাজাক লাইমানি তঙ্গু জানি যা হাজাক মানো পার্টি খাইনাই জানি যা ওয়া নাহর মংনো হিংনাই তিনি অমতা হাইকে থাংসা থাংসা হनै কক সাগৈ বরনো হয়রানাই খাইदै বরনো থকগৈ যে কাহা করंगे tonglayani tongraya khlaini serasta khlaimani no ang kono dino mane geinaya borna ang sani musugo nini Ronjit Debar mala sebaba tini bo khorok sasini borokno bo ugroponthi tongpro bohini busai kamarokha bungmani busa kamarokha busani bufa kamarokha botahai borok bosi tinike thansani kok sagui tongo botahai borokno jeng loge roi ba tongsina jotono jora phaifro jeng srai srai ke nuklainai soba samung khlai tong soba samung khlaia tini buba garani phainagoi kok kotor kotor sai tongmani joto nuklainai nijeni itihas no khologoi nai kok no sagani ingthung o Ronjit Debar ma chini borok no jebabe oitosar khlaimani जों बोनो पगै थालाहि सं तंगो नगलायनाय जों जतनो नगलायनाय जोंबो सिगै तंगो बम थाइखे जोंनो बाव ग्रपन्थि खलाय तंफ्रो ओइतसार खलाय फैखा जोंबो नगै तंगो आरो तिने एसेम्बली फाइमा बाय कतर कतर साइ तंबो बुबा गारन लगे तंलाखे बनो लगे मा काहा मा सासिना जेसा बो हाय साइ तंफानो कोनो दिन जों मानै नाया सिनि त्रिपुरा हामख्रानि बाङै ताक जरा तैसोबा खलाय सामों खलाय दं बोसो जरा तै काहा खलाय दं नगैनो दंब्ले जतनो सिगै दंब्ले तिनि अरो जागाबो बुबा ग्रानि थानिगो हिंलाय तेलांखा बुबा ग्रानि लगेगो थांलाय तेलांखा बनि परायखेने बुबा ग्रानि फैनागै खमता फुनुक लायलांखा जनगण रक जवाब रनाय जतनो जवाब रनाय तिनि टीटीसी टेरिटोरियल काउंसिल खलायजागनाय बनो बन्द खालायनाय साबो
स्राय स्राय सारि मुसौ आं बनो बन्द खालायनाय कासनायखे एकमात्र सिनि बुबा ग्रासि कासनै दंगौ सिनि बुबा ग्रासि कासमानि क्लाइब्ले हायका जों तितिसि माइन थांखामोंब्ले tak pending kolai kamu ni karun tama ba boni poriksasi जों हालिया tabo हाजार बेकार गोबां मा कलाइजाक बाक्सा 37-38 बছर tak 5 বছরनि परीक्षा 40 नि बाबुन थानाय बरक तै बरक जीवन साख्रि मासिनाय तिति सिंला का साख्रि हाजार साख्रि माइन थांखामोंब्ले 42 ता डिपार्टमेंट सक फैला के 42 ता डिपार्टमेंट कायसा डिपार्टमेंट 1000 के रंफासी 42000 बरक साख्रि माइन थांखामोंब्ले tak सरकारा आसो रखा बरं जनगण हाजागै तमार मा खाबर 3 বছরनि ऊपर थांहास गभर्नमेंट आसक मानि एदिसि गभर्नमेंट तमार मा खा बसि साइ तंख क कतर लासिया रियारक जत्तनो जवाब रनाय पाब्लिक सि जवाब रनाय जों जवाब नांगिया पाब्लिक सि जवाब रनाय नगलायनाय जत्तनो हायसि सोबा बम ताइके सामोन खलाय दं खलाया नगलायनाय हाजार बेकारनि समस्यानि समाधान खलायनाय बरक वा सकनाय बरक केना आगे साख्रि बरक ना खामों एदिसिगो थांनाय 2000 सननि पार्टी आईपीएफ टी रुवा सिम्बल के तयै सरकारो आसफ्रा 2.5 বছরसि मात्र सरकार साबला आईपीएफ टी पार्टी आप्रो 500 जना साख्रि क्लाइनाय बा केपिटि मास्टार 300 जना 200 जना ग्रुप डी रय क्लाइया देबा ताक बरक तुम्हारो मा खा 3 বছরनि ऊपर थांग तुम्हारो खा जदासो दर दिङै तंखे त्रिपुरा सानो बनि परेसेस को कतर साइ तंख बरक बथानाय रंजित दे बदे जोंनो दर दिङनाय सिनि बरंनो बोथारनाय बोहैनि बोसाय कमारनाय बोसानि बुफा कमारनाय बदे बुङानि बोसा कमारनाय बदे जोंनो दर दिंजागनाय बनि कक नागैसि बनि कक खनागैसि त्रिपुराव बिब्रान्त सल लाई दंख बनि कक नागैसि बिब्रान्त सल लाई दंख नुगलायनाय ता सोबा सामोन खलाया 3 বছর চলাই दंखाब्ले जत नगै दंब्ले वा सकलाय नांनाय हायसि कखेनो वा सकलायै जतनो बुसि लायै सामोन खलाय नांनाय पार्टीनो तरजाय लाभ गरै त्रिपुरा सानि बांगै सामोन खलायनायखेनो गणतंत्र देश पार्टीनो मात खलायनाय किन्तु पार्टीनो तरजागै कोनो दिन ग्लाक साइरखा तिनि नुक दंब्ले पार्टी आईपीएफ तिनि गोबां मान यागाय थांनाय आदिसानि यागाय थांनाय गोबां मान नुक दंब्ले पार्टी आरनि बुबा गारन थांलाखे पार्टी आईपीएफ ति सालिया पार्टी आईपीएफ ति यागाय थांगै त्रिपुरा मा थाथांखे पार्टी आईपीएफ ति सालिया एनसी दे बर्मा सालिया तिनि जेसबा हाया हजाक तंनाय फासि बुबा गारनि लगे थांलाखे न काहा हजाक थांला जेसबा हाया सामोन खलायथों ब बुसुकसि कफां तंथों बुबा गारन लगे थांखे थांसानि मारियो फाइला हा बुबा गारनि लामागो फाइला हा बका हां थांला हा जेसबा सिकाव खलायथों मुसुफा खावि तंसिथों हायबानो बुबा गारन थांला हाखेनो बर काहा फोबा नुक लायला हाबले जोंबो नुक नाय दंलै सिनिखे मगल करि देबा बथाय सिकक बथाय बरक बोथारनाय बरक जि कक तिसाय तंख आईपीएफ तिन ऊपर नुक नाय तैबो नायलायदि तैबो लगे रलायदि बरक न बरक हायाखे बननो लगे रलायदि सिनि त्रिपुरा सारक आं जतनो हायमेनि सारि मुसुगो आं तै बिसिको गोबां सारि मुसुगलिया जिनि नाहरमों जिनि बरक नायस्रैफा तंथों जोंनो कमलनिफा सेरास दाख्लायथों जिनि नाहरमों कायसानो तंनाय त्रिपुरा लेन
जों बै नाइस्राय दं सिनि बरं नाइस्रायफा दंथों जों तिनि वासकमानि जों त्रिपुरालेन सनागै सिनि बरंनो बाहाय बासारनाय बसि सिनि नाहरमों जों जे सोफानो नाइसा जागथों कासो जागथों दरकार नांगै बोथारबा पाइथों तबो सिनि लामानो जों कातै थांया कनरै थांया सिनि त्रिपुरालेन सोनानाय बननो सागैनो जों जे सोफानो पार्टी आईपीएफ ति जों चिनि ट्रैक थिगो तंगो लामा सुजागो हिङै तंगो जों कोनो दिन कोनो या चिने पार्टी आईपीएफ तिनि चिनि सार छोक्लानो जों जे सोफानो जोंनो हय तंथों जों कोनो दिन लरैया जों बै बाय हजागला हाखेनो बिब्रान तंगै नस तंगै चिनि पार्टी आईपीएफ तिनि न खाबले गोबां मान थांखाबले लामा करगै नस तंबाय खाबले गोबां मानो बता जारका जों थांनाय जार बरं या जों लामा सुजागो हिं थांनाय बैजासबा कासुंथों दरकार नांखे गुलिफा ककथों हायफा जों लरैया चिनि लामा सुजागो जों हिंनाय जों तलक सामोंख्लाय थांनाय बसकाङो जतनो नुगनाय सोबा बमता हायखे सोबा जातिनो फियावगानि हिङै तं जतनो नुगलायनाय अमथायखे रंजित देबबर्मानि जे कक सामानि बनि बताहाय कक सामानि बन्द खालायनि नायथों जातिनो हाजानाय बरक कोनो दिन मथाय के ककनो साया थांसानो हाजानाय बरक थांसानि तंमुंनो तंनायखे काहाके तंथों तंयाखेनो बन्द खालायनाय थों थांसानि मारिखे मथायया थांसानि मारिखे जतनो मा हाजागनाय हायसि जतनो हामबाय जतनो